बिथांमोननि माइ हानानै होदों मा थांखिजों नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों? जों बे मोनसे न'खराव फैनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे जि मावथिफोर दङ मावथिफारियाफोर बिथांमोनखौ लानानै बे माइ थिलियाव मोनसे न'खराव माइ हाफैनायनि आसोल थांखियानो जाहैबाय माने जाय बिथांमोनहा माने गाव हारसिङै माने मावख'नो हाया बा खामलाबो मोना बा खामला होनो हाया बेबायदि न'खरखौ जों गावसोर खावलायनाय बायदियै जों हेफाजाब आरो मदद होदों। आरो बे थांखिया बेनो मोनसेया माने गोदो गोदायनि जुगाव जों नुबोदोंमोन जों उन्दै समाव माइ हानायनि सावरि जानाय, बेदा होनायनि सावरि जानाय, हालेवनायनि सावरि जानाय, माइ गायनायनि सावरि जानाय ज' खौसेथियै माने सोलिबोयोमोन। नाथाय बेफोर हुदाया दा जिखुनु समाजाव जोंनि समाजाव लासै लासै गोमालांनो हमगासिनो दङ। दा नंखायनो बै सिगाङाव जेनोखि खौसेथियै माने सहाय खालामलायनाय मदद खालामलायनाय बे हुदाखौ जों लाबोफिननांगौ होननानै जों सानदों आरो मावनाय हुदायाबो गोमालांबायमोन। दा बे मावनाय गैयि हुदाखौबो जों आरो मोजां मोनसे हुदा खालामफिननांगौ होननानै जों साननानै जों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दिनै बेसेबां बिगा हानायनि दिनै माने बेवहाय 4 बिगा दङ बे दाग मोनसेयाव। बिनि जेराव जों हाबाय थादों बेवहाय दाग मोनसेयाव 4 बिगा दं। ओमफ्राय ओरै लामा बारनानै 7 बिगासो दङ। ओमफ्राय ओरै लाइमुथि होननाय दङ, ओरैहाय लाइमुथि होननाय मोनसे प्राइमारि दं। बे प्राइमारिनि सिङाव सासे मानसिनि जिनोखि माइ दं बे माइखौ जों हाहैनो थांगोन आरो मथा मथि दिनै 16 बिगासो बायदि हाजानाय जागोन। आरो हरैनि माइ हाग्राफ्रा हरै नेनानै दङ। हरै लाइमुथिना लाइमुथिनि रायजो राजाफ्रानो ओंखारफानानै गासिबो मदद खालामगोन आरो बिमुनिया माखासेया माने रायजोफ्रा माने ओंखाम जाखांनानै बिथांमोना माइ हानाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। ओरैनो माबायदि हिसाबै थांनानै हाहैनाय जायो? बिथांमोना गावसोरनि माइखौ हानो लिंहरो ना नोंथांमोना? ना बिथांमोनहा माने रायलायो, बिथांमोनहाबो जोंनि दोलोआव गोबां दंथ'। बिथांमोना मिथिङाव थांबा बुङो माइ हानो हास्लाबाखिसै, खामलाबो मोना, फैसाबो गैया, बायदिसिना बेबायदि खोथाखौ जों मिथिनायलाय जों जिखुनु मोनसे सासे मानसिनावल' बेबायदि समस्या गैया, गोबां न'खराव गोबां समस्या, गोबां आबादारिनाव बेबायदि समस्या दं हिसाबै जों माने बेखौ मेजर मोनसे प्रब्लेम होननानै जों डिसिसन लादों आरो बेराफारसेथिं जोंना जोंनि दोलोनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय थायो मावनाय हुदाखौ जों लाबोफिननांगौ आरो आखाइ हमलायनानै हेल्पिं हेन्ड बे जिनिसखौ लाबोनांगौ। आरो बेवहाय बुंदों, बेवहाय माने जोंनि दोलोनि सापर्टारफोरनि माइ आबादखौल' नङा, बुंनो थाङोबा गुबुन दोलोनि जायफ्रा माने सापर्टारफोर जेरै माने बिपिएफ दङ बा बिजेपि दं बा गुबुन गुबुन दोलोनि आबादारिफोर दङ, बिथांमोना जुदि खावलायोबा बा लेंहरोबा जों बिथांमोननि आबादखौबो जों मावनानै हानानै होगोन आरोखि। माइ हानायल' नङा, गुबुन खामानिफोर दंबावोबा बेखौबो जों मावनानै होगोन।